जोंथि हेलौ अके लाइक दन मानो एलबि होखो ए रायज्लायनोसै दसे एखे रायज्लायनो फैदोंनो सना नोंजों नोंखौनो गोसोखांनानै फैदों आं एखे मानो लाइक मानो एलबि होखो होनदों रायज्लायनो गोसोखांदां नोंजों चेनेलखौ थिग खालाम बुंबा एलबि होबावबाय होनदों औ आङो एप्लाइ खालामखांबायलै एखे एप्लाइ खालामखांनाया ओमफ्राय मा फैयो बै रिजाल्टखौ नेबानो जाबाय आरो ना बेखौ नेनोसै आरोखि ना होमब्लाबो भिडिअखौ हगारबाय थाजायो आरो जेबो नङा गोसोबायदि आरोना जाबाबो जायाबाबो आरोना बिदि एखे ओमफ्राय नोंहा आरो टाइमखौनो नामा नाइनटि थांबाय आंना दसेल' थानो हागोन आदसा दे होमबा सना आंबो बिदिनो 15 मिनिटसोल' होनोसै आरोना दासो सारि दे आदसा आं नोंजों जिरायनो लुबैदोंमोन ना खम जाला होमबा 90 थांबाय आंना आदसा होमबालाय नों रावनाव बेरायनोबो हाखाला आरो ना 90 थांबाय आंना अ दसेल' थानो हागोन अके रायज्लायनो लुबैदोंमोन आङो बेखायनो फैदोंमोन आं नोंखौ गोसोखांनानैनो खम जाला औ जोंहा आदा सफैदों थेंकिउ हेलौ लाइक दं थेंकिउ स' माच गोजोननाय थाबाय रायज्लायनो लुबैदोंमोन मा जाबावगोनसै बिदिबालाय हिर'येन एमबि गैयाखायनो बिशाल आगैनाव थाङासै आं नों आंखौ नुदों बिशाल नुदों दे नुदों होनदों आदसा मेथिक हु फेसन श' खासे एखि आं नोंखौ नायनो लुबैदोंमोन ना ओंखायनो फैदोंमोन आं खमेंला इमान हाग्राबारियावसो माला मोनगोन रिजाल्टखौ जानुवारि 13 थारिखआव बिदोंमोन ना दाखालि 13 एखे 13 थारिखआव बिनाया जानुवारि दिनैसो 4 ने खोमसिसोलै र' आं एसे जोंनिबो नेट नाङा दे जिरायबाबो नैबाव थानोसै आं दसे मा होनदों एखे हो जोंथि सना गुस्टालिनि थाखोमानोसै आं मा होननो सना नों माला मोनगोन रिजाल्टया ओमफ्राय मा खालामखो चेनेलखौ बिदिल' खालामदों आरोना जेरै माने आनलिस्टाव दोननांगौ बेखौ ओमफ्राय गोमोरलांदों बै बुस्थुआ आरोना आनलिस्ट खालामनानै होबाय ओमफ्राय बै अपसनानो गोमोरनानै होदों आरोना हेन्डसाम हिर' हेन्डसाम हिर' आरोखि आदसा नंगौ थेंकिउ थिंगां बस गुड इभिनिं थेंकिउ सार गुड इभिनिं सेम टु इउ मिनिदों खाना पिना हो गया हिर'येन आंखौ होनखोना सोरखौ होनखोथाय जोंहा जोंथिया बानायदोंसै ने जोंथि 14नि गेजेराव थिग बानाय नांगौ होनदों मार्चआव मोनहैगोन खोमा जानो नहीं बानाया अभी भी मैंने आच्छा बानायदो एखे आं नोंखौ नोंजों रायज्लायनो लुबैनानैसो फैदोंलै एखे रायज्लायनो मोना रावनावबो थांनो मोना नालाय गोसोबायदि रायज्लायनो हाया नालाय ओंखायनो रायज्लायनो लुबैनानै फैदों आं जोंहा मा होनदों संडे को आराम कर रहे हो हाँ हाँ आज संडे है ना इसके लिए आराम कर क्या है ना आप थैंक यू आज भी बहुत बढ़िया है ना दिन संडे के लिए काम नहीं है थोड़ा सा आराम क्या है ना आपका ठीक है कोई बात नहीं है आराम मिलेगा तो बहुत ज़्यादा अच्छा होगा थोद मा रायलायनो लुबैलाबायो आंजों फाग्ला होनदों नायलाय गावहा साला आं बाजैजोंसो रायलायनो फैदोंलै बस जा अनखायो बाजै सनासो नोंगौ ओंखायनोथ' आंबो बेखायनो फैदों आरोखि ना जोंहा सार रायज्लायहरदो आरो ना हनै
आंखौ रायलाय लुबैनायनि रायहरबायसो हनै माबा आगै सना MB खम आंहानो होनदों बिराद खम ओंखायनो आंखौ फैनायनि रागा जोंबाय आरोना गावहा दहाय मा खालामखो ओमफ्राय MB जोबजाबाय आरोखि ना जोंथि होमबा आङो बेसेबां होनांगौ ओके ही वेंट बिजी है अच्छा बाय बाय अच्छा थैंक यू सो मच आप बिजी है क्या अच्छा अभी बिजी हो गया खाना पीना बनाने के लिए बिजी हो गया क्या अभी चला जाएगा क्या वापस अच्छा थैंक यू सो मच बिजी के लिए क्या करेगा बिजी होगा तो मुझे क्या करूँ जाना पड़ेगा काम करने के लिए है ना ये होनदों आदसा थैंक यू सो मच बाय बाय फैशन शो क्यों बाय लिया था उसका बिजी है इसके लिए चला गया बाय करके क्या करेगा मुझे अभी उसका बिजी रहता है ना काम के लिए जोंथिलै गाबनो ना मिनिनो आङो मिडियायावनो ओंखारनानै फाग्ला बायदि जाबाय आरोना माने टाइमखौनो दिहुननोबो हाया मानोबो हाया नालाय हिर'इन मेरे रिप्लाई नहीं दिया रिप्लाई दिया है रुको फैशन शो ये है ना क्यों रिप्लाई नहीं किया था ओए जोंथि इसके पास बात करना थोड़ा क्यों आवाज़ भी नहीं दे रहा है क्या जोंथि फैशन शो के पास बात करो मंदं गाबबाय फैशन शो मैंने बोला नहीं बनाया अभी हाँ बोला है ना वो खाना बना लिया है ना बाजै ने न्यू इयारनि दाउला खासिया जोब्बाय नामा जाबायथ' दाखालि जानायालाय दाउला खासि नंबावागोनलै नामा सॉरी बोला है मौसम कैसे है नेक्स्ट नार्जारी होनदों अच्छा मौसम बहुत ठंडा है रे आज भी साला बहुत ठंडा हो रहा है आसाम पे सोएगा तो सोने का उतरना मत बहुत ठंडा है इसके लिए मौसम भी बहुत है क्या बोला आं मोनजायासै बाजै मोनजायासै आरोना जोंथि दोनसै 15 खालामसै ना खोन्थालाय दोनसैलै नों MB जोब्बायबालाय आंबो मा बुंबावनो हानो आरोना रायलायनो लुबैनानैसो फैखादोंमोनलाय आं दसेनो आंबो थांसै गुसुनो उन्दुनोसै आङो टेनसनलै बिराद टेनसन बेनि थाखायनो बिराद टेनसन जाबाय आं गोजांबाय नै दोनसैलै सना दे बिराद टेनसन आं माबा 3 मिनिटल' थानोसै आं दे जाया होमबा नोंना MBबो गैखाला बिशालावबो हाबनो हायाखैना नों होमबालाय ने मा होनदों बिशालाव हाबनो हायाखै नांथ'ला दे बेखौ मा होनदों मा होनदों जोब्बाय आगै मानै दं बेखौ बुथारला बोराय जासे दोनसैनो आदसा बोराय जासे दोनसै आरोखि ना आदसा दे ओमफ्राय मा होनदों जोंथि सना फेशन शो बहुत ठंडा है इधर बहुत ठंडा है गाबबाय आरोना गैयिनि आगै सर दिनां गसाइ गावन फैबा जाहो हरगोन दे होनदों आदसा जोंथि आंखौबा लिंहरनो हाया जानो दाखालि गावहा जि जाबाय आलासि फैबा निउ इयार खालि ना ज'नो गोजांबायसो माथो गुसुथारनि आखायाबो गुसु जाथारबाय जोंथि मा ओंख्रि संदों सना नों मा होनदों या इधर भी ठंडा जी अच्छा इधर भी बहुत ठंडा है क्या बाप रे
नोंहालाय थब्ल' एमबि सोदों नामा? बेखार फैसा गारनो फैसा बांद्रायनायखाय सोआखैलै सना सोआखै एखे आं बेखार साननानै सोखाला आरोना आं एबारनिफ्राय सोलालै सना दे आं गाबोन नों लाइभ होगोन ना आं नोंनियाव थाबाय थाखागोन आरो ना गाबोनहायबो बेरायखाला नोङो खयथायाव होयो फुङाव होनो हायोबाथ' मोजां 10था 11थासोआव आरोना बेफ्राव होनो मोनबाबो खिन्थु आं नोंनि चेनेलखौ ओंखायनो बिदों आरोना बे समाव बेखार थाया माने आं मालायखौबो बिराद सापर्ट खालामबोबाय आरोना नाथाय नोंखौ सापर्ट खालामनो हायाखै आरोखि दाबो ओंखायनो आं सापर्ट खालामनो बिदों मा होनदों बाय बाय ऑल सबसे ठंडी हमारा यहाँ है अरुणाचल प्रदेश में है अरे बाप इधर बहुत ज़्यादा ठंडी होगा रे शॉर्ट सर जी हाँ मालूम है मुझे भी इधर बहुत ठंडा होगा आपका न्यू ईयर पार्टी कैसे है पिया के नहीं दारू मुझे पिया नहीं है दारू नहीं पीता है ना मुझे तो भी खाना शुरू किया है ना चिकन क्या है वो अंडा लाइबानो अब थांदों बिदिबो जायो मा होनदों अभी क्या कर रहा है फैशन शो मालूम नहीं है पोस्ट करो उसको थांसै आगै शर्ट रायलाय दं मैं तो लेता हूँ बेड पर ठंडा हो तो कुछ मैं नहीं कर रहे अच्छा ऐसे ठंडा इसके लिए तो क्या करूँ मा होनदों बाजै आं जाहैगोन औ ए फैगोन होनदों आरोना औ आगै फैबानो जाबाय ना बाथोनल' खालामगोन आंहाथ' ओंख्रिया मिलायबाय थाबायलै सना नोंसिनिजोंनो जोंनिजों नामा दिनै ना लाखिदों हारसानि दिनैहाय बिदिनो 1 केजि लाखिनो हागोनथाय 1 केजि लाखिबायगोन बेखौनो माजों संगोनथाय दहाय बाजार लाबोनाया मेला मैगं दं फुल कबि बान्दा कबि आलु होद मा दंथाय ओमफ्राय मा होनदों सनालै अच्छा है ठंडा में फैशन शो हाँ ठंडा है और आपका क्या कर रहा हो हीरोइन पुश करो इसको खाना बना लिया है क्या ओमफ्राय दिङा ब्लग इतना अंधेरा हो गया क्या भाई हाँ बहुत ज़्यादा अंधेरा हो गया इधर में अभी सोने वाला है ज़्यादा ज़्यादा समय नहीं रहता है अभी 7 बजे को सोता है वो आसाम पे बहुत ज़्यादा सो जाता है ना ठंडा है ना इसके लिए फटाफट सो जाता है मैं आँख के सेम है हाँ आँख के सेम है मैं एक आँख के सामने है आच्छा ओमफ्राय नोंसिनाबो ना बाथोन थब्ल' बाथोन नङालै सना जोंना ओंख्रिथारसो आरोखि ना गिदिर बाथोन खालामगोन ना मागोन मिथिला आरोना जिखुनु बेखौ संसिगोन दङ आरो ओमफ्राय नोंसिना ना बाथोनल' अके गुदुं खम गोथाव जागोन आदसा आके सेम हाँ फेशन श' गरम आँख से सामने हाँ एक सामने मा होनदों गरम हो गया क्या हाँ हो गया ओमफ्राय मा होनदों ध्यान रखना आँख ना लग लिया हाँ आँख लग जायो आँख लग जायो आच्छा लग जायो बोला है ना थोद साला आंनासो फरायनाय जायाखै आंना 700 जाबायमोन थब्ल' दानो नामाथाय दाना एखे दानला बियो नोंना गिदिर जाखाबायना एखे गिदिर जाखाबाय आं दहाय नायदों दि एखे नोंनिखौ बेसेबां थांखो होननानै नोंनो माल' 300ल' नांसिगौ 1K जानो मिथिबायना आंनो जुदि हरोबा ना सानथामजोंनो खालामनो हाबायमोन आङो खि नोंनिखौ ओमफ्राय औ हायोमोन आं सानथामजोंनो मिथिबायना बारासो हागौ आं आं बेखौ चेक खालामजोबोलै मिथिबायना नोंनिखौ 300ल' नांसिगौ अके होमबाबो बारसिगोन
आरोना जों लानाया साबसिन जायो ना मानोना भिउ फैयो आइडिजों बारा भिउ फैया जोंनि बै अरिजिनेल लोगोफोराल' भिउ खालामो आरोना आइडिजों ना एखे नोंथ' मिथिखायोना बेखौ दा आइडिजों भिउ जाया होननानै जाय पार्सनेल लोगो बैसोरल' आइडिजों भिउ खालामो जेरै नों आं नङा होमबा बिदि आरोना सना ओमफ्राय क्या सब्जी है आपका फेशन शो फुसखौ 300 नांबावगौ सना आं वाइटिखौसो सानो दा बांसिन ओके माने 1K जाबा वाइटिया माब्लाबाबो गाखोआ आरोना मिथिबायना एखे नों 1K जाबासो वाइटिखौ गोसो होनांगोन 1K जाब्लासो वाइटिखौ गोसो होनांगोन ओंखायनो आं नोंनि लाइफखौ बारा टेनसन मारियाखै आरोना नोङो साननैजों बार होयो नालाय 1K नोङो दा जिरायसैबो आरोखि ना ओंखायनो आंनो हरबानो जाबाय नोङो हायोब्ला आरोखि ना ओमफ्राय बे चेनेला आंनावबो थाबाय ओमफ्राय नोंनावबो थाबाय नोङो नोंनि सालायदो आं आंनि जि सालाय हायो आरोना बिदि खालामनो हायो ओमफ्राय नोंनियाव दंबा आंनिखौ दानसै आरोखि जै दिन नोंनाव गासैबो क्लियार जाजोब्बाय आंनिफ्राय दानहरबाय आरोना आंनाव दोनलालाय बेखौ आइडिखौ नोंनियाव थाहैखाबाय बियो आंनाव गैला जानोसैलाय आरोना बिदि दोनबाय थायोबा दोनजायो आरोना जेबो नङा रावबो दाङाब्ला आरोना आलु बानायगा वार्ड क्या बनाएगी मालूम नहीं क्या है ना बाथोन होनोलै आदा बेना भाभी जोंथि आप बहुत प्यारी है भाभी जोंथि बहुत प्यारी है हाँ ओ मैं आलासी हाँ ओ मैं मछली बाथोन करेगा फेशन शो बाथोन होनबाय नोङो के मछली बाथोन मछली पट्टा बना रहा है वो मछली पट्टा बना रहा है आज के कुछ भी सब्जी बनाया नहीं है ठंडा हो गया ना इसके लिए अभी मछली पट्टा बना रहा है पट्टा बना के खाएंगे आज ओ गुड बोला है जो झूठ बोल रहा है ना सर आ गई है अच्छा क्यों मास हीरोइन आप नहीं हीरोइन आप बहुत सुंदर है बहुत सुंदर है झूठ बोला ओके माला बायनो 20 थांबाय नै नोंना एमबि जोबथारबाय नामा खोन्थाहरलाय दोननोसै आं जुदि एमबि जोब्बायबा जोंथि नोंजों रायज्लायनो मोनाबाथाय गोसोखौनो सारोंनायखौनो मोनालै गोसोखौनो स्रां मोना ओंखायनो फैदों आं मिथिबायना रावनावबो रायज्लायनो हाया मोजांबो रायज्लायनो मोना नोंबो थादेरनो हाया नालाय आंनाव थाबासो रेगुलार रायज्लायनो मोनो गोसोबायदि इन्टारेस्ट मोनो आरोना रायज्लायनो होमबासो गोसोखौ बोरैबा मोनलायलायो आरोना झूठ बोल रहा है क्या झूठ बोल रहा है क्या ना सर आ गई बोला नहीं हीरोइन ओइ जोंथि बोरो ए आंलाय कमेन्ट श' जायाखै नामा नोंना सना 25 दोनसै ना अके दे जाया होमबा अके सना होनदों सराखै मा खालामदों नोंहा होनदों जानोसैलाय दिङा ब्लक टु कुक पुस मास्टार है मेरे को देखा है क्या कभी समय दिङा ब्लक तो टू कुक कुक मास्टर है अच्छा कुंफू अच्छा ये बोल रहा है क्या कुंफू भाई ना दिङा ब्लक टू किंग फू कुंफू मास्टर है क्या अच्छा कुंफू बना लाए ओ ये वीडियो में देखा लिया है ना आप नहीं थोड़ा सिखा लिया है मुझे बहुत पहले से वो मेरा थोड़ा सा डेमो किया था लेकिन भूल गया अभी बहुत दिन से चला गया वो स्कूल में उसको थोड़ा क्लासिकल ले लिया है मुझे लेकिन वो सेफ्टी मुझे को तो भी थोड़ा थोड़ा आता है लेकिन भूल गया था सो भी काम किया है ना 4 साल में इसके लिए भूल हो गया जी आप लोग फैशन शो मैं बुंदी हूँ अच्छा सना मा होनदोंब्रा नि आप हीरोइन हो अच्छा नहीं आप हीरोइन हो अच्छा हीरोइन हाँ जी डेंजर हाँ हाँ ओमफ्राय गोजांदों बाजै दहायनो ना हमदोंमोन
बाल्थिं मा होनदों प्लास्टिं होना आदसा ना हमदों बि हिर'इन हे आदसा मा ना मोनखो ओमफ्राय आगै हो होनदों जानो फेसन श' हास्राहाय ओमफ्राय साराबो मिनिबाय जोंहा जों सना दोननोसै नामा ने एखे दाहायथ' लोगो हमनो हाखाला आं फोथायखाला आरोना लोगो हमनो हाला माने इमबि आंनाबो जोबखाबाय नै गोगोम जोबबाय गोजांनानै फैबाय आं अब्लाबो जोंथि जना रावबो गैया माथो थांजोब्बाय फेसन श' जोंसो मा खालामदों नोखि दा स्राय खोन्थादो आरोना जोंहा रावबो फैयासै नालाय जोंहा जोंथि माथो सिरि थाखो सना थांबाय नामा नोंलाय जोंथि थांखोना माखो जना नों अके दं आदसा थांबाय नामा नोङो आं सासेल' सानैल' नुबाथाय थांबाय नामा नोङो आं नोंखौ हाजोनि ना बाजै फिस आदसा हाजोनिसो आरोखि दे होमबालाय मोजां जोंथि जुदि बे चेनेला जुदि जायाब्ला आङो गोदानबो लानाय नंलालै एखे बिराद टेनसन खालामबाय आंखौ मबाइलानो थिग नङा नालाय ओंखायनो भिडिअबो लाबोनो हानाय नंला आरोना होमबाबो आङो अरायसम नोंखौल' सापर्ट खालामबाय थासिगोन आरोना मानसिफोरखौ आं नुखाजोब्बाय आरोना जोंहा मालाया सापर्ट होयोबाबो होआबाबो जोंहा माने होगोन आरोना आङो बै माखासे मानसिफ्राहाय होला आरोना सापर्ट दहाय आं माखासे बुस्थुखौ नुदों आरोखि ओंखायनो होनदों गोबां बाथ्रा दं आरोना जोंहा मिडियानि गेजेरजों रायलायनांगौनि खुनु ओंथियानो गैया आरोना बेफोरखौ ओमफ्राय गोथाव जाथारोना आगै जोंनिथिं फैया नामा बिदि नाया हो होनदों बे माबासो हाजोनि ना अन्थाइ ना खान्दासो होनो नामा बेखौ हाजोनि ना खान्दा गोखासो गोलैनो हाया बियो नामा थावागोन ना खान्दा जोंथि सना एखे आयु आंनाव मैया नांनाया दाग जादों माथो नै इलाय दाग जादों आरोखि ना नै मैया नांनाया दाग जादों आं नायसनबावाखैलै दिनै नायाखिसै नालाय नैयाव नांदोलै साला जोंहा जोंथि खाथि खासोलै थांनोबो फैनोबो हाखायो जोंहा नांगौखिनिखौ लोगो मोनलायखागोन उनावबो लासैनो लोगो मोनलायखागोन टेनसन खालामनो नाङा आंनि इउटुबा थैनानै थांबालाय मा जानो जेबो नङा बेफोरो आङो बाखाबायमोन आरोना बै समावनो आं थाबाय थानानै दाखालि लाइभ होनायनिफ्रायसो बे बुस्थुआ फैफिनदों नालाय बिदि आरोना थब्ल' नागिरदो नाग्रोदो जायो खालामनाय नोंनाबो मा होनदों सना थब्ल' नायग्रोदो जायो खोमालाय नोंनाबो जागोन माबा रिसेन्ट कन्टेन्ट फैफिनगोन आरोखि दे उनावहाय माने रिसेन्ट कन्टेन्ट फैफिनगोन आरोना रिसेन्ट कन्टेन्ट फैयोबा गासिखौबो भिडिअ'फोरखौ गोदान खालामनांगौ जायो आरोना सना गोदान फैफिनगोन आरोखि बिदि रिसेन्ट कन्टेन्ट बिदि फैयो मोननै टाइपल' फैयो आरोना सना बियो बिदि फैनो हागौ सना सिन्था खालामनाङा फैगोन फैनायालाय जिरायदोंसो आदसा मा होनदों सना जोंहा सारा आं आसामाव नुवा बाजै आसामाव फुख्रिनि ना गोसासो ना गोजासो ना होनदों फुख्रिनि ना गोजासो फुख्रिनि ना गोजासो आदसा आसामावबो दाना बिदिबो लाबोलै फुख्रियावबो ना गोजा लाबोयो दङ कालारनि ना थायो आरोना बिदिबो बिदिबो दङ आरोखि होमबालाय मा होनदों सनाया नोंनाबो थिग जाबा हामगौ सानदोंमोन आं सना जागोन खोमालै भायग' दंबा आरोना भायग' दंबा जानो हागौ
ओमफ्राय गोदान चेनेल खुलिनानै आङो माने मबाइल गोदान लानो हायोबा एखे कमेडियान भिडिअ'सो लाबोगौमोन आरोना बिदिनो खुम्फु बायदिसिना रायलायनाय मानाय बिदिसो लाबोसिगौमोन आरोखि ना आङो एसे माने बै खालामनाय बायदि आरोना दाखालि आं एसे एक्टिं खालामलाबायाखै होनबा बेफोरनि इन्जय इन्टारेस्ट बिदि लाबोगौ आरोखि ना लासै लासैनो बियो फार्स्ट ट्राइ खालामनायसो नालाय ओरैनो जास्ट मा होनो सना मानसिफोरा मा रागा जालायोना जेरावबो दाय माबालै जों सानैखौहाय माने नुब्लानो माने बिराद मेगन सायोलै ओंखायनो ओंखारला आं बारा दे आंनावबो नांखाला नालाय आंबो ओंखारला आरोना आं ओंखायनो नोंनियावल' थानोसै आरोखि ना जोंहा मेदामखौ सापर्ट खालामखांबानो ओमफ्राय कनिमा बाजै ओमफ्राय मा होनोमोनलाय मा नामलाय गायत्रिखौ बावोलै आं दा मासनि केबि होनांगौआ बावो आं बिसिखौ लाइभआवनो थाना जेरावबो दाय होनदोंलै दाय मा होनो गुड इभिनिं जोंहा दैथुनसा ब्लग सफैनो हादों थेंकिउ आदा गोजोननाय थाबाय मस्ट वेलकाम आंनि लाइफ स्टाइलाव नुजाफैनो हादों गोजोननाय थाबाय आरोना हेपि निउ इयारनि गोदान गोसो गोरबोजों बरायनाय थाबाय आगै सरनि नुवासै आं थब्ल' हा आगै सरनि नुवासै आं थब्ल' नैलाय आं एसामिस नुवा होनदों आं आसामाव नुवा होनदों बे नाखौ होनदों आरोना आरोखि ओमफ्राय मा होनदों आगै सरनि कमेन्ट नुवासै आं थब्ल' आदसा बैलाय दङब्रा बार' मन्दिराव थांदां जोंहा सारनिखौ जेबो नङा मडिरेटर होनानै गालांसै आङो बोखारनो रोंखायो आरोना क्रमआव थांनानैब्लाबो आरो लगिंआव थांबानो बोखारजाखायो आरोखि ना ओमफ्राय जिखुनु ओमफ्राय मा लाबोयो लाबोग्रोल' जानांगौ थब्ल' आं जै गोदान चेनेल लाबोबाय आंना थाब जागोन आरोखि ना मास मोनथाम मोनब्रैजोंनो जागोन आरोखि आं जुदि चेनेल गोदान खुलिब्लाबो आरोना ओमफ्राय आंना गासिबो जिमाइल टिमाइल गोदान अके खालामफिननांगोन आरोखि ना बै दहाय नोंदि आंखौ आंनि गामि होननानै रागा जोंदोंना सना बै गामि होननानै रागा जोंनायाना आइदिसोखा बे चेनेल नङा आरोना नों रागा जोंदों नामा थगायदों होननानै खि नङा दे सना बे नङा ओरैनोसो लादों आरोना आरोखि मा लाबोयो बाजैनो निउ इयार जोबखासै नामा होनदों जोबखासै अन आदसा थेंकिउ जोंहा मा होनदों आगै सर दासो नुबाय जोब्बाय आगै जोब्बाय आरोना दे फंबाय गोजोननाय थाबाय औ आदा थेंकिउ स' माच वेलकाम गोजोननाय थाबाय आरो ना हेपि निउ इयार गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ जासिबाय बयनिसिमबो जाहाथे बे संसाराव मोजाङैनो दावगालांनो हागोन बयबो इसोरनि अननायाव आरोना ओमफ्राय 2026नि आरोना हाय दिनदां होनदों आदसा जोंहा खनिमा सफैदों थेंकिउ वेलकाम गोजोननाय थाबाय ना ओमफ्राय थेंकिउ स' माच गोजोननाय थाबाय खनिमा बाजैनिसिमबो बाजै मिनिबाय आरोना मा खबर लिंलाब खबरा बिदिनोसैलै मोजांबो गाज्रिबो आरो जोंनि सानैनि गेजेरावबा गोबां अनागारि जाहैबाय आरोना जोंहा जोंथि आरो फामिलिनि गेजेराव गोबां दुखु दायो मिथिबायना खनिमा बाजै ओमफ्राय आगै एबार नुबाय थासिगोन गस्ला होबाय नोंखौ थब्ल'आनो गस्ला गुदुंखौनो गानखाबाय आं ओंखायनो नुसिगोन थुख्लु होनदों ओइलाय आब'खे हाय होनदों सिस्टार हाय होनदों मा ओंख्रि संखो लिंलाब ओंख्रिया माबालै खनिमा बाजै मा होनो र' ना लाखिदोंमोन बेखौ माजों संगोनथाय फुलकबि आलु मथर माबा माबि नानानथा जेमोन बुरजा दंलै एखे सना जोंथि मा ओंख्रि आब'खे सोंदों आरोना नै जोंहा मेदाम सफैबाय हाय हेल' होनदों मेदाम थेंकिउ वेलकाम गोजोननाय थाबाय गुड इभिनिं सिस्टार मा ओंख्रि संखो होनदों मा ओंख्रि गैयानो ना बाथोनसो आब'खे हेलौ होनदों जोंहा सरसारा ओमफ्राय आब' नाब्ले हाय होनदों ना बाथोनल' खालामसै आब' लाब्रा दं साननि दे गोथाव बेनो बिराद मोजां आलु होनदों आलु बाजाल' सिस्टार दे जेबो नङा गुदुं जाजायो आरोना बेबो जोंहा खनिमा बाजै ओमफ्राय माने फेशन श' बेग गाया मुझे सर के मालूम नहीं है चला है क्या वो कौन आ रहा है रे इसके लिए चला गया है क्या मुझे भी पता नहीं है कोई उसका बिजी बोल के चला गया है पहले से बोला है ना बिजी बोला है और बाद में छोड़ के चला गया है क्या जोंथि सना ओमफ्राय
मा होनो थुख्लु मा खालामनो हागोन होनदों आंनो मा खालामनोथाय नै रायलायगारदों ओमफ्राय दै गोथाव बेनो आब' होनदों ओमफ्राय जोंहा सर्ट सारा बायबाय लाबाय आरोना आदसा एस होनदों आरोना सना लाभ हरबायलै इखि मा होनदों आब'ना आबले मा खालामदों नों होनदों जानो रुटि नालायबाय नामा बियो रुटिबो नायोलै बे समाव बियो जोंहा मेदामा ओमफ्राय मा होनदों आब' नाब्ले ओमफ्राय आब' लुदुरगिखौ नुवाखै माथो आं आदसा खौ नुवाखै होमबा र' मडेल होनो आं बेखौबो आदसा मन्दिरथ' गैयाबा नुवा दै बिदिनो जालायो गोमालायो आरोना गोमालायो सोरबा सोरबा नुवा आरोना बिदिनो ओमफ्राय आखाइ फावखौल' नुगोन आरोखि ना जेब्ला मडेलथ' गैया बिदिनो जायो आरोना नुलाया जेबो नङा आरोना बेफोरखौ नुलायैखौ माथो खालामनो गोबां कमेन्टफोरा थालांगोन नाथाय फरायनायखौल' सर सर खोनागोन आरोना बिदिबो जायो आरोना ओमफ्राय मा होनदों खनिया गैनाब्ले दहाय आं अन दोनना दसेनो उन्दुदों होनदों आदसा ओंखायसो गाबज्रिबाबो फैनो हायाखै उन्दुलांनानै जोंहा खनिमा बाजै लास्टआव गाबज्रिबाय थाबाय उन्दुलांनानै फैनो हायासै आरोना खनिया आगै आं एसे रेजिस्टार लादोंमोन हो एसे रेजिस्टार लादोंमोन दे ओमफ्राय मिनिबाय जोंहा सारा आब' नाब्ले नों बिदिसो आंबो दा उन्दुगोन र' फाला बदल ओइ जोंथि सना थांबाय नामालै एखे फामि फामिलै फामि ओइ फामि थांबाय नामा फामि ओइ नायलाय ओंखारलाय हाबलायलै बियो खिया मा खालामदों खोन्थायाबा गाराबो ब्लद थाङो खिया जोंथि फामि ओइ फामि एमबि गैलाना आंनाबो गैलाना नै गुसु जाथारबाय जोंथि फामि ए मा होनदों आंलाय हिर' फैनायखाय लाजिना सिरि थादों नंदोंमोन आंबो दा अन दोनना उन्दुगोन आदसा ओमफ्राय होमबा एलबिखौनो होआं होनदों आदसा थुख्लु होनदों आरोना है गारि फैबावगोनलै जोंथि थांबाय नामा आखि माथो नुजादिया नै दोनसै आं थांबाय गोलै सना सबसमाय माबा गुसु जायोलै ओंखारलांबाय बियो खोन्थाया गारा खौ हरलायबाय बे जोंथिया गारि फैखियोलाय मा होनदों आब' के मा ओंख्रि बानायगोन होनदों दा नों आब' नाब्ले आदसा आलु फ्रायल' खालामगोन दहायनि दालि दं थुख्ल' आगै होनदों सिक्स लाइक दन दिंलाब दे थेंकिउ जोंहा खनिमा बाजे थेंकिउ स' माच फैखोब्रा इन्सटाग्राम आं फेसबुक आरो इन्सटाग्रामाव खुनु एक्टिभ थानाय जाया आरोना खालि नैबे इउटुबावल' बिराद एक्टिभ थादोंमोन दामानि एखे जेव जाव मा माबि फैला जोबखो बाब गैया आं थाला बेयाव ओमफ्राय मा होनदों जोंथिया मानो फैदियालै सना नों माथो खालामखो एमबि गैला होनदोंमोन बेस्रा फिउ नारखोनानै हाबफिननो हायासै बियो भुल खालामबाय बे गावखौनो साला मासे गोमायो नोंना जोंथिया थब्ल' लिंलाब बिराद जारला बाराबा गाबज्रिनायखौल' खोनागासिनो दं बियो कमेन्ट हरनो हायाखै बिदिबो जायोलै बेना मेदाम मा होनदों आब' नाब्ले गाबदों साला होनदों नों थाया होनबायना दहाय उन्दुलांनानै अनथांनानै उन्दुगोनबाय खम जाला नोंसोरो फाला बदल थालायोना गोजांबायसोलै जोंथिलाय आं दोनसैलै मावजि मा खालामहैखोब्रा गाव हाबा होनदों फामि आं ओंखाम जानानै उन्दुनोसैलै गैया जोंथि मा खालामखो
बेबा मा रादाब लाबोलायगोन कमेन्टखौसो गोलाव लिरबावबाय नामा ना इदिखौसो सोलायबाय। नायलाय थब्ल' होनदों मा खालामदोंखि नोङो कमेन्टबो हरा नै मेदामा गाबलायलायबाय बेस्रा जोंथिजाय मा खालामदों सना खोन्थाया दा आं थांनानैसो दरखौसो खे मारिहैगोन आं उन्दुनो मोननाय नङा दा आंजों मिनिबाय आब' नाब्ले आव होनदों गाबनाय बुरखायदों ओमफ्राय मा होनदों दै गुदुं बानायना हैदोंमोन आं हासबेन्डनो एखि नों ओंखारलांमारदोंसो होमा खोन्थास्लाबनो हायाखै होनदों आइयै ओंखायनो ओंखारनानै थांदों नोंखि जारला ओंखारनानै थांदों आरोना गोजांबायसो ओमफ्राय मा होनदों मिनिबायाना मेदामा ओइ ओखि फामि मा मावदों नों ओखि होनदों सोंदोंमोन आरोना गोजांबायलै बिरादनो थाबायगासिनो आं ओखि होनदों फांथेहाय थब्ल' आं ना दरसो फांथेगोन होनबा मेदामाबो खोनाहैदों दर फांथेनानै उन्दुग्रोनोसै आङो नङाबा थाब फैयाबा मिथिबाय दर फांथे थालासो मारिबाव खोन्थालाङाखै नालाय सिस्टार मिनिबायना एमबि हथात जोबगोन दे थब्ल' दे होमबा सना दोनसै आं दे ओके दोनसै आं आंबो न'आव थांसै गुसु जाबायलै ओमफ्राय ओंखाम जानानै आंबो उन्दुनोसै उन्दुनो फैदो नोंबो दर फांथ'ला आङो नों फैजासिम ना मा होनो ओंखाम जानानै उन्दुनोसै नोंबो दा फैदो उनाव आब' गाबदों नामा नागिरना थब्ल'आ होनदों गाबदों आं गाबदोंथ' आरोखि ओमफ्राय दसे नुवाबा बेसे हांगुर जायो नों मानो बिदि हो फामि सोंहर मानो बिदि बियो नागिरबाय थाबाय आङो लाइभआव लास्टआव चेक खालामोलै बियो गावहा ओमफ्राय गाबज्रिनायखौ ओमफ्राय हाखु दाखु जादोंमोन आं अ दे सना जेबो नङा आरोखि खोन्थानो हायोखौलाय माथो ना आरोखि ओमफ्राय मा होनदों हाखु दाखु जादोंमोन आं होनदों आब' नाब्ले खयथायाव होगोन बेना नै 7थायाव होयोमोन ना मादै आं हले वाइफाइ मोनबासो सहैगोन दाहाय होनदों आंनाथ' गैलालै सना दे आङो मानोना बेखार सोनाय जाला आरोना आङो ओरैनो बेनो थाबाय 1.5 GB थाबाय थासिगोन आरोना आंनाव बेनि बारा आं सोला आरोखि ओरैनानैसो गिदिङोमोन आङो ओमफ्राय मा होनदों आब' नाब्लेहाय होनदों मिनिबाय आरोना जों सना दोनसैना आरोखि आयु मालाबानो 1 आवार जानोसै आरोखि ना 20 मिनिट नांबावगौ 1 आवार जानो 40 थांबाय नै जोंहा अनामिका मेदाम मोसौबोदों आरे बा अनामिका थेंक इउ स' माच बाजै सना हेपि निउ इयारनि गोदान बोसोरनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय अनामिका बाजै आं बिराद दुखुआव दंलै दामानि मिथिबायना बिराद दुखु आं बिराद दुखुआव दङ बाजै बेखार जानाय बायदि मोनबाय आरोना आङो दा बिरादनो जानुवारि बायग्रोथोंसै मा मोनो रिजाल्टआ होमबासो बुंनो हासिगोन आरो आं दे लाइक दन थेंक इउ बाजै सना थेंक इउ स' माच ओमफ्राय लाभ हरबाय आरोना जोंहा जोंथि लाभ हर हेपि निउ इयार्सनि आगै सना बाजै सना हेपि निउ इयार्स नोंनाबोथ' चेनेला माने गोजौआवहाय बिहरनानैसो मोनफिनदों आरोना चेनेलाहाय आंनाबो बिदि जासिगोन बायदि मोनदां ओमफ्राय हेपि निउ इयारसो दुखु जानाङालाय हाय आगै होनदों आगै सना माथो खालामबावनो ना आङो बेखौनो नोंनि बायदि जासिगोन बायदिसो मोनदों आरोना चेनेलखौहाय आरो दुखु जानाङा हाय आगै होनदों नै नों लिंलाब दोनोबा गोसोखांना खारबोगोन फामिखौ सोरजोंबा लाइन
लादों सानना खम जाला नै नों लिंलाब दा नोबा गोसो जासोदों ओंखायनो आं बिराद बोरैबा मोनदों आरो खोनाहांमोनदां समायना आगै सना देखो 90% गैया हैया बि 90% आराय हेपि निउ इयार आब' गावदां सना हेपि निउ इयार औ आब' के नोंगौथ' नों नै जाजेनखाबाय दा मा होनदों ओमफ्राय औ आब' के होनदों कनिमा आगै सना मा खालामदों खिनदों जानो मा खालामदोंथाय ओमफ्राय जोंहा अनियमिका बाजै सना दे बाय लानोसै आरोना 90% थांबाय आरोखि ओमफ्राय जोंथि सना बाय लानोसै सना दे जिउ ओमफ्राय मा होनो ओरैनो दं आब' मा होनदों अनामिका सना होनदों औ दे एस सिस्टार नुदों थब्ल'आ होनदों थब्ल'आ होनदों मा होनो समायना आगै होनदों औ आंनाथ' दहाय आब' केनिफ्राय ओंखारबानो 90 थांदोंमोन थब्ल' अ दे सना दे बाय बाय अनिका बाजै आरो कनिमा बाजै दाम लोगोसे गासै आंनि इउटुब फेमिलि नोंथांमोननिसिमबो गोसो गोरबोनिफ्राय हेपि निउ इयारनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै गोजोन मोनाबिलिनि लास जोंखौ दोननो सानबाय आरोना उनाव बिदिनो अराय सम लोगो मोनबाय थाखागोन बयजोंबो बिदिनो लोगो मोनलायबाय थागोन आरो बायबाय लाबानो जाबाय दे बयबो बायबाय लादो मा होनदों जोंहा औ आब' के होनदों आं ओंखाम सङाखै ए ओंखाम सङाखै नामा होनदों औ सङाखैनो ओमफ्राय मा होनदों आब' गावदां होनदों लाहरबाय ओमफ्राय संथ'वाखै आब' अनामिका होनदों औ संथ'वाखैनो बाय सनाफोर औ दे बाय जोंहा अनामिका बाजै सना थेंकिउसै बाय बाय जोबोर गोबावनि उनाव दिनै फैबाय फैनो हानायखाय थाखायनो रोजा रोजा साबायखर बावदों ओमफ्राय जोंहा मा होनदों कनिमा बाजै बाय गासैबो औ बाय ओमफ्राय दे आब'मोन होनदों औ दे आगै होनदों बाय थेंकिउसै जोंथि सना लास्ट नै नोंना बेयावल' गोसोखांखायो आं नै बेखौल' गोसोखांखायो ओरैहाय ना ओरै खिलै होद बोरैबा मोनलायलायोलै आं हिनजावखौनो लानो बावगारलांसिगोन मिथिबायना नोंजों थानानैनो हिनजावखौनो लानो बावगारसिगोन आं जोंथि सना नोंनो आंनि सेराव दं नालाय खम जारलाना नोंनो बिराद सापर्ट खालामो बेवहाय गोसोफोरखौनो एखे हायाव दं अख्राङाव दं खालामनानै होयो गोसोआनो दान्दिसे खाथियाव गैयाब्लानो हाय जायो आरोना गोसोफ्रा अबाव थाङो अबाव फैयो थानो थाया ओमफ्राय मा होनदों सोर दं जाखो नायगोमोजोबबाय दे कमेन्ट हरदों नामा सोरबा बायलै माथो टप देनजाराव थायोबा खमलां सजायालै थाबखौनो जोंथिया खालामदों लास्ट जोंथियाबो गुरला गुरलिनो रागा जोंनानै मानो बिदि होनखो सानाखै गुसुथालै साला खानायाबो फैबाय थादों बोरो स जायाखै दै नोंमारगौ जोंथि ओंखारबाय बाय लास्टखौनो हरासै बियो मोनसे बाय उनाव लोगो मोनगोनलै सना दे बाय नुबाय नों जोंथिया आखला बेना बायबो हरा माबो हरा रागा जोंनानै थाबाय बे जोंथि बाय दा लोगो मोनगोन खोमा ने नै सौजागोन आंजों बायबो लाया माबो लाया नै खाफालाव थाग थिग थांसहरो नङाखि थां बायबो लाया माबो लाया मा बाइकनो लानो हायासै बेलाय फाफ्लिया बाय बाय अल गाइस थेंक इउ स' माच बाय बाय लाभ इउ अल बाय बाय